ডক্টর হিমন্ত বিশ্ব শর্মা ডক্টর হিমন্ত বিশ্ব শর্মা ধন্যবাদ। आगे जाओ चलो वारी আরো কি আছে এতে বেরিয়ে তো পুরো আমার কার্যকর্তা কি বলা এখানে কই আছে जोबोद मोजां ओरैनोथ' आगोलनिफ्रायनो आङो केम्पेइननि समनिफ्राय रायजो राजाफोरखौ लोगो मोननाय समाव रायजो राजाफ्रा बयबो बरायदों बयबो गाव गावनो फैदों आरो बयबो नोंथांजों जों दं होनना बुंदों बेखौ लानानै आंहा मोनसे फोथायथि दङमोन आरो बे बाथ्राखौबो आङो बयनिबो फोरमायदोंमोन जे आंहा रायजो राजानि सायाव फोथायनाय दं आरो बियो दिनै गमामायैनो बे रिजाल्टनि समाव नुजाबाय जे तामुलपुरनि रायजो राजाया माने बयबो आंखौ माने अनसायबाय बा आंनि सायाव मोनसे मिजिं लानानै दिनै आंनो भट होदों आरो बिनि थाखायनो फ्राय 30,000सो भटनि डिफारेन्सआव दिनै देरहानो हाबाय आरो सर जिहेतु नोंथांनि बियाबावनो जिहेतु गोख्रों सासे दैदेनगिरि दंमोन बेखौ फेजेननो हाबाय नोंथाङा मा बुङो बेनि सायाव? आं बेखौ फेजेननो हानाय बा मानायखौ बुंनो नागिरा अदेबानि मानि थाखाय रायजो राजाया माने बिथांनो भट होदिया माने देरहानो हाजासे आरो माने बिथाङा निस्सय गावनो बेखौ सानगोन आरो बिनि सायाव बिजिरगोन आं सानो खारन बेयो मोनसे गणतन्त्र हादोर रायजोआ गावनि गोसो बायदि गाव जायखौ माने मोजां मोनो बा जायनि सायाव फोथायथि लाखियो बेनो भट होयो ओंखायनो बे बिसायख'थियाव गोबांथार केन्डिडेट दं दिनै प्रमद बर' बिथांल' नङा थेवबो आंनो बांसिन तामुलपुरनि भटारफ्रा दिनैहाय माने मददखौ होबाय आरो बिनि थाखाय आं दिनै देरहाबाय। सर बिटिसि एरियायावबो जे बिजेपिआ मोनसे मोजां रिजाल्टखौ दिन्थिनो हादों मा बुंनो सानो? आं सानो गासिबो माने मा होनो बाथ्रायानो सोनारो जोंनि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि खामानि मावनाय दांनाय आरो नरेन्द्र मदि बिथांनि दिनै खामानि मावनाय दांनाय हादोर नाङै गासैबो जायगायावनो खालि ओनसोलनि जौगाखांनाय खामानिल' नङा जासे मानसिनि जि माने मा होनो गावारि जिउ बेक्तिगत जि जिबन बे जिबनावबो बायदिसिना खैदां खैफोदखौ दिनैहाय सौसिनो हानायनि मदद सरकारा बायदिसिना स्किम लादों दिनै फरायसाफोरनि थाखाय दानफ्रोमबो कलेजाव फरायनाय फरायसाफोरनो माने हायार सेकेन्डारियाव 1,000 करि आरो नोङो जुदि डिग्रियाव फरायो बेवहाय दिनैहाय 1250 करि आरो जायफ्रा MA फरायो MSc M.Com फरायो माने बिसोरनो दिनैहाय मा होनो 2,500 करि 2,500 दान मोनफ्रोमबो होनाय थ' बेखौ जायफ्रा मोनदों बिथांमोना निस्सय उपलब्धि खालामो बा गोसो गोरबोजों मोनदाङो बिनि उनाव दिनै अरुणोदयनि गेजेरजों गोरिब सुबुंफोरनो जि मोनसे अनसुंथाइ होदों दानफ्रोमबो 1250 रां बिनि अनगाबो दिनै गासै आइजोफोरनो गावबा गाव थांनानै थानायनि थाखाय माबा मोनसे मावनो हानायनि दिनै जि महिला उद्यमिता स्किम लादों बे स्किमफ्रा गासै आइजोफोरखौनो माने बेवहाय बोनथुमनानै दोनदों बयबो मदद मोनदों बिनि अनगाबो रेशन कार्डनि गेजेरजों जायफोर दिनैहाय माइरं दालि सिनि बा बिनि उनाव दिनै सापात थाव बेबायदि होनायनि राहा लादों बेफोरो बयबो रायजो राजानि गेजेराव मोनसे फोथायथि लाफैदों जे बेबायदि मदद होनो हानाय दैदेनगिरिखौनो जोंनो नांगौ ओंखायनो नरेन्द्र मदि बिथां आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि सायाव गोथौयै फोथायथि लाखिनानै बे बिसायख'थियाव बयबो फिन हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौनो चिफ मिनिस्टार जाफिननांगौनि थाखाय मदद खालामदों आसामाव आरो जोंना मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङाबो दिनै देरहाखांनायनि उनाव जिबायदि माखासे हाबाफारि लानानै खामानि मावदों बिनि सायावबो मोनसे रायजोआ फोथायथि दं आरो बे हिसाबै हाग्रामा बिथांनि खावलायनाय लेखाबो बिटिसि ओनसोलनि रायजो राजाया दिनै बिजेपिनि बिजाथिफोरनोबो होदों। नोंथांखौ देरहाबा मन्थ्रि होनायनि बाथ्रा बुंदोंमोन ना बेथ' दा दैदेनगिरिफोरनि बाथ्रा दा आं देरहादों ल'सो बेखौ बिथांमोना माने सानगोन सिन्ता खालामगोन
गतिके बे मोनसे पार्टियाव गोबांथार दिनै देरहाबाय आरो बे देरहानायनि गेजेराव सोरखौ माबायदि माने बिबान होयोब्ला पार्टिया गावनि साननाय बायदि रायजो राजानि खामानिखौ मावनो हागोन हादोरनि खामानिखौ मावनो हागोन बेखौ बिसोर थांखि लागोन दा आं बेखायनो बुंदों बेखौ इउपिपिएलआ गावनो निस्सय माने बिजिरगोन बबे जाहोननि थाखाय दिनैनि दिनाव इउपिपिएलखौ रायजो राजाया नांथ'वा होननानै माने दिनै माने मेन्डेटखौ होदिया बे जोबोद गिदिर बाथ्रा मोनफ्रोमबो पार्टियानो बेफोरखौ नायबिजिरो गतिके बेखौ बिथांमोनहा जेफोर हाबाफारि लादोंमोन बिनि फारसे रायजो राजाया मानो फोथायथि लाखिदिया बेखौ निस्सय इउपिपिएलआ गावसोर बिजिरगोन बे गणतन्त्र हादोर बेयाव बेबायदि सम जायो बिथांमोना जेफोर बाथ्राखौ बुंदों हयथ' बियो रायजोनि थाखाय गोनां बाथ्रा नङा बा रायजोआ बिथांमोननि सायाव फोथायथिखौ लाखियाखै आरो जायनि थाखाय दिनै बिपिएफ आरो बिजेपिनि माने सायावनो सोनारनानै रायजो राजाया गासिबो बे बिसायख'थियाव मदद होदों